40 नम्बर रौता कनस्टिटुवेन्सिनि सिङाव थानाय क'क्राझारि बे लोखि फुजा रंजासालिनि बे जौसाङाव दिनै रौता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदि बर' रायजो राजाफ्रा रोजा रोजा बाहागो लाफैदों। बेयावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारियाबो गोबां बाथ्रा जोंनो फोरमायलांदों आरो बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै, जिहेथुके दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि सारा बिटिआरनि सासे सागोनगिरि हिसाबै, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जिल्लानिफ्राय, उदालगुरि जिल्लानिफ्राय बरायबाय। बेयाव जों नुनो मोनबाय जे फैबाय थानाय बिटिसि इलेकसनाव मोनसे सोलायनाय, मोनसे सरकारखौ नागिरदों रायजो राजाफ्रा। बेनिनो नेरसोन हिसाबै दिनै जों नुनो मोनफैदों, रोजा रोजा मानसि सुबुं जाफैदों बेयाव। आरो बेयाव जों आसा खालामदों, फैबाय थानाय बिटिसिनि जा इलेकसन, बेयाव थाबैनो सरकारा सोलायनानै इउपिपिएलनि जा हान्जा, बे इउपिपिएल हान्जाया रोखायैनो बिटिसि सरकारखौ दागोन। बेखौ जोङो रोखा दिनै जाफिनबावबाय। मानो होनब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय बायदि बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो फ्राय 95% बर' समाजनि, बर' माहारिनि भटारफ्रा भट होनो थाखाय रेडि। आरो थिग बिदिनो रौता समस्थिनि बर' रायजो राजाफ्राबो फ्राय 95% बर' रायजो राजाफ्रा इउपिपिएल ट्रेक्टरनि सावगारियाव डक्टर निलुत सरगियारिनो भट होनो थाखाय रेडि जानानै दङ। आरो बेखौ जोङो बे मेलनि गेजेरजों जों रोखा जाफैदों आरो बेखौ नुनानै जों गोजोननाय मोनदों। बिटिआर ओनसोलनि गासै हारि माहारिफ्रा जों दिनै नुनो मोनदों जे बेयाव गोदान मोनसे सरकारखौ, मोजां मोनसे हान्जाखौ बरायनायनि जाहोना जाबाय, बिटिआर एकर्डनि जा दफाफोर, बै दफाफोराव बे ओनसोलनि गासै हारि माहारियारि जाथि जनगस्थिफोरनि थाखाय मोनसे उन्नयननि बाथ्राया रोखा लिरनाय दं। आरो बेनि बिटिआर एकर्डनि गेजेरजों जिहेथुके गोबां जोंनि बन्सित जानानै थानाय जोंनि ओनसोलनि गासै फरायसाफोरनि थाखाय, लोगोसेयैनो बे ओनसोलनि जा सिमां हास्थायनाय दङमोन, मोजां मोजां इनस्टिटिउसनफोर, जेरै मुलुगसोलोंसालि, जेरै आबादनि एग्रिकालसारेल अर्गेनिक इउनिभारसिटि, जेरै एनआइटि, आरो बेबायदिनो मेडिकेल इनस्टिटिउसनफोर, आरो लोगोसेयैनो बेयाव जिखिनि इमप्लयनि जा जेनेरेसन जानायनि जा इन्डास्ट्रिफोर फैदों, स्मल स्केल इन्डास्ट्रिनि बाथ्राफ्रा जिहेथुके बे एमअएसआव दङ, बेफोरखौ नुनानै बिटिसि ओनसोलनि गासै सुबुं समाजफ्रा बरायदों। आरो बेखौ नुनानै दिनै उत्साह जानानै दिनै बिटिसिआव, बिटिआरआव मोनसे बे दफाखौ जाफुंसार खालामनांगौब्ला बे इउपिपिएल हान्जायासो बेखौ जाफुंसार खालामगोन, बेखौ आसा खालामनानै दिनै बे ओनसोलनि मानसिफ्रा फारि फारि फैनानै, लोब लोब फैनानै दिनै इउपिपिएलआव जगदान खालामफैदों। दा ओंखायनो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय आरोबाव फिनै खावलायबावदों जे फिनै आरोबाव मोनसे मजबुत सरकार हिसाबै इउपिपिएलखौ जाहाथे जोङो सरकार हिसाबै दानायाव 100आव 100% दिनै जोङो आसा खालामनो हाबाय, बेखौ जोङो नुनो मोनदों। नोजोर बोयोब्ला मानो थाखाय सोलायनाय नागिरदों, बेखौ जोङो गुबैयै जों नुनो मोनबाय जे दिनै बिटिसिआव 17 बोसोर सासन खालामबाय हाग्रामा सरकारा, अर्थात बिपिएफआ। बे बिपिएफ सरकार थानायाव बा हाग्रामा सरकार बे खुंनायाव जों नुनो मोनदों, बिटिसिआव मोनसे सेपारेट मोनसे इडुकेसननि डिपार्टमेन्ट दङमोन। बे इडुकेसन डिपार्टमेन्टआव बिथाङा मोनसेबो जेबो खामानि मावाखैसै। इडुकेसन डिपार्टमेन्टनि थाखाय मोनसेबो आयेन बानायनानै बियो दिनै प्रभिन्सियेलाइज स्कुलफोरखौ खालामनो हायासै। दा जोंनि उदालगुरि जिल्लायावनो दिनैनि तारिखआव जों बुंनो हायो रोखायै, गं 74 गुदि फरायसालिया भेन्सार जानानै दं, गं 26 गेजेर फरायसालिया भेन्सार जानानै दं, गं 36 गोजौ फरायसालिया, बर' मिडियामनि फरायसालिफ्रा भेन्सार जानानै दं। बेनिनो लोगोसे जुनियर कलेज, डिग्रि कलेज आरो भेन्सार जानानै दं। दा बेफोरखौ बिथाङा हानायमोनब्ला, रोंनायमोनब्ला, बुजिनायमोनब्ला बेखौ आयेन बानायनानै बिटिसि ओनसोलाव थानाय बै बर' मिडियामल' नङा, गुबुन गुबुन मिडियामाव थानाय, जिहेथुके बे ओनसोलनि बियो खुंगिरि, बर' मिडियाम, एसामिस मिडियाम, हिन्दी मिडियाम, जिखिनि भार्नाकुलार मिडियामफोर फरायसालि दङमोन, बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जा आयेन बानायनांगौमोन, बेखौ रोङाखैसै। मानो होनब्ला दिनै हाग्रामा सरकारा थांनाय 17 बोसोर बियो आन्दाजावसो सरकार सालायदों। बेनिखायनो मोनसेबो आयेन थि खालामना लानो रोङैयाव दिनै बैखौ नुनानै। दुलाराय बिटिसि ओनसोलनि गासै हारि माहारिनि सुबुंफोरा दिनै इउपिपिएलआव मोनसे आस्था लाखिदों। इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सारनि खाथियाव मोनसे आस्था लाखिदों जे बिथाङा जे दिनै मोजां खुंगिरि, बिथाङा बिथांनियाव मोनसे मिसन दं, भिजन दं। इउपिपिएल हान्जा हिसाबै मोनसे मिसन लादों, मोनसे भिजन लादों, इ गभार्नेन्स खालामनो थाखाय, गुड गभार्नेन्स खालामनो थाखाय, बै जाख्ल'नायनि एगेन्स्टआव खामानि मावनो थाखाय बेखिनि बिथांखि लादों। बे बिथांखिखौ दुलाराय बिटिसि ओनसोलनि सुबुंफ्रा बरायनानै दिनै इउपिपिएलखौ सापर्ट खालामनानै गभर्नमेन्टखौ सोलायहोनो थाखाय थि खालामदों। दा बेनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो इउपिपिएल हान्जाखौ 100% सापर्ट होनानै खामानि मावदों। लोगोसेनो बेखौ सापर्ट होनायखौ नुनानै बिटिसि ओनसोलनि गासै हारि माहारिनि मानसिफ्रा, सुबुंफ्रा दिनै लोब लोब बाहागो लाफैदों आरो बेखौ नुनानै जोंबो गोजोनदों। आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव जोंनि इउपिपिएल सरकारा सरकार दानानै, हान्जाया सरकार दानानै मोनसे गुड गभार्नेन्स आरो इ गभार्नेन्स आरो लोगोसेनो पृथिबिनि गोजौ थाखोनि, जायखौ जोङो फार्स्ट वर्ल्डआव थानाय हादोरनि, बे हादोरजों समान समाय जिउ खुंनो हानाय मोनसे बेबस्थाखौ बे सरकारा बानायगोन, बेखौ जोङो।